जोङो परबजरा, क'क्राझार, गसाइगाव, चिरां, बाक्साल' नङा, जोङो जोंनि समस्थियाव फ्राय गिदिंजोब्बाय। नैबे परबजरा ओनसोलनि जोंहा गार' कमिउनिटिनि बिथांमोननि गेजेराव जोङो दिनै हाबफैजेनबाय। दा बिथांमोननि खोथानिफ्राय जोङो मोनथिनो मोनबाय, बिथांमोना जेरावखि थाया मानो बिथांमोना सोरबा BPF सोरबा UPPL मेक्सिमाम BPF नि गोजामोन बिथांमोनहा। खिन्थु बिथांमोना बे खोथाखौनो बुंदों, जोङो थांनाय 2014आवबो BPF आ गावसोर बुंनायखाय जोङो देरहागोन होननायखाय जोङो होबाय, आरो 2019आवबो बिथांमोना बिनायखाय जोङो होबाय होननानै बुंदों। खिन्थु खननैयावबो बिथांमोना जोंनि भटखौ लानानै देरहायाखै, आद्रिसो खालामहैदों। दा बेखायनो बिथांमोनहा बे एखे बयबो होनबाय, जोङो जेरावखि थाया मानो एबाराव जोङो आखाइनि अनगायै रावनोबो होआ। दा बे बिराद मोजां मोनसे खौरां जोंनि कंग्रेसनि थाखाय, इन्डियान नेशनेल पार्टी कंग्रेसनि थाखाय। बयबो कंग्रेसखौ लुबैदों जे भारत हादरावहाय राव लानानै, धोरोम लानानै, जाथि लानानै गोबां गावजों गाव दाङाबाजि, जोंनि फरायनाय गथ'फ्रा साख्रि बाख्रि मोनला, जोंनि बे परबजरा ओनसोलाव मोनसेबो फेक्टरि कारखाना गैया। माथि साफुनखौबो जोङो बेंगलनिफ्राय लाबोनांगौ, ममबाथिखौबो जोङो गुबुन रायजोनिफ्राय लाबोनांगौ, धुप धुनाखौबो जोङो जोंनि जायगायाव मोना, जेबो गैया। जोङो जि दानो गोरों, मोजां मोजां आगर एरनो गोरों, जोंनि लाइमोन गथ'फ्रा जेखाइ खबाइ हेबनो गोरों, बै बुस्थुफोरखौबो जोङो रोंगोन होनदों। नाथाय बेफोरनि बेबस्थाखौ बे BPF गभर्नमेन्टआबो UPPL गभर्नमेन्टआबो BJP आबो खालामना होनो रोङा। अब्ला जोंनि फिसा फिसौफ्रा, जायफ्रा डाक्टार इन्जिनियार लेक्सारार जानो हाया, बिसोरबोथ' फिसा फिसौ मावनानै जानो हायो। दा बिनि उफायखौ खालामाखै, जोंनि फिसाफोरखौ जाम्बा बुरबक खालामजोब्बाय बे गभर्नमेन्टफ्रा होननानै बुंदों। दा बेखायनो आङो बुंदों, एबाराव नोंथांमोनहा गर्जनखौ दिल्लीयाव फाथायहरोबा, दिल्लीनिफ्रायहाय दस्रा जायगायाव थफ्लानै मोनबोयोबा, आङो बे जोंनि क'क्राझार समस्थियाव 10 थफ्ला बारा लानानै फैगोन। दा बिथांमोना बे आसाखौ खोब मोजां मोनदों, खारन जोंथ' बयबो सानसे समाव थांनानै थैनानै थांगोन। हाग्रामा बिथाङाबोथ' अमर नङा, प्रमद बिथाङाबो गेन्द्रा दाबाबो बे सानसे थैगोन, गर्जन प्रमिला बायद' गासिबो थैजोबगोन। जों थैनायनि उनाव जोंनि फिसाफ्रा मा मावनानै जागोन? दा बेनि बेबस्थाखौ जोङो खालामनांगौ नालाय आं होनबाय, आइफोर आफाफोर नोंथांमोना आंनो भट हो। एबार आङो जाय खामानिखौ जोङो होसो होसो बम्बे दिल्लीयाव थाङो, जे खामानिखौ मावनो जोङो होसो होसो केरेला तामिलनाडुआव थाङो, बे खामानिफोरखौ जोङो जोंनि जायगायाव लाबोजोबगोन। आरो जोंनि बिदा फंबायफ्रा बिसि फिसा गारनानै गुबुन जायगायाव होदावरि होदावरि थांनांनाय नंला। आङो बे आसाफोरखौ होनायाव रायजो राजाफ्रा खोब रंजानाय मोनदों। आरो खोथाया बिराद सियर, जोङो हाग्रामा आरो UPPL प्रमद बर' बिसोर मानैजों सौलायथोंसै, मैसो बेरानि गुद्दा गुद्दि सौलायथोंसै, जोङो सिंजों थंब्लेट, जोंनि देरहानाया रोखा जाखाबाय माथो आइफोर आफाफोर। बिसिनि साखा फारायालाय बे मासे मोसा आरो मासे सिंह, सिंहआबो होनो आं बोलो गोरासिन, मोसायाबो होनो आंना अजना बांसिन, आखायनो मोजां बुलायोबा आङो सिंहखौ फेजेनो। दा बेलाय बिसिनि भाषाखा। दा देरहानायखौ जों नुयो, 2014आव देरहादों नामा BPF आ? 2014आव देरहादों नामा UPPL आ? 2019आव देरहादों नामा BPF आ आरो UPPL आ? माथो नब कुमार सरनियाजोंनो आगसि आगदा खेरखानायजों ओरै होगाबा सानैबो गांलाब, नब कुमार सरनिया पार्लियामेन्टआव थेन्थ'हैबाय थाबाय। बेनो नामा बिसिनि खोथाया? दा रायजोफोर, बे हाग्रामा बिथांनि खोथा, UPPL नि माबा प्रमद बर'नि खोथा, एखे मिसा नंखाय, बिसोर थैलाय उजिलाय देरहाया। ओंखायनो नोंथांमोननि भटखौ आद्रिदा खालाम। बे आखाइनि समायना सावगारियावनो दले बले हैनानै एखेबारे EVM मेसिना गोदोलायजासे सेरनानै हो। बे समाव नोंथाङा बेसेबांसो जौखोन्दो पारसेन्ट लानानै देरहागोनखौ नोंथाङा मिजिंथियो? मैया आङो बाक्सायाव थांनानै जिबायदि नुबाय रायजो राजानि दोहौ, BPF आरो UPPL खौ सैथारलिया। दा बेखौ नायोब्लाथ' एकसिटियासो जानो हागौ माथो। बेंगलिखौनो होन, सोरबा हिन्दी स्पिकिंखौनो होन, सोरबा राजबंशी, सोरबा आदिबासिखौनो होन, बर'नि अनगायै मुस्लिमनि अनगायै बिथांमोना गासिबो कंग्रेसआवसो थुनो रिजि। दा बेखौ नायोब्ला जोङो हिउज मार्जिनाव देरहानो हागौ एबाराव। नोंथाङा देरहासार जानो हायोबा नोंथांनि मेन थांखिया माखौ नोंथाङा थाब मावगोन? आंनि मेन थांखिया मोनथामसो जागोन। एक नाम्बाराव जोङो आबाद फोथाराव दैनि राहा, बे बोरै बोरै जायगायाव आबाद मावनायनि पद्धतिनि राहाखौ जों खालामना होनांगोन। आबाद फोथाराव दैनि राहा, जोंनि आबाद फोथाराव इरिगेसननि बेबस्था गैया। प्रमद बिथाङा जावलिया बावलिया माबा जल जिबन मिशन ओरैबायदि फाग्ला फाग्ला बियो माबा जल जिबननि दैखर खुरला हैदों, सिङाव अन्थाइजों जायजों ससेल' खुरनानै माने ओरैनो न' लुबाय। आरो इन्जिनियारफ्रा होनबाय बियो आधा घन्टानि बारा दै सालाय जाया, ओरैनो फ्लप। आरो बेना आइडिया मा, नों क'क्राझार बायदियाव नों गाहाय एरियायावहाय नामा एरियायावहाय दैयानो आग्लाय बिग्लाय दङ, मानो दैखौ सोर फैसा होनानै बायनांगौ जाखो फालाय? बे रायजो राजानिफ्राय कारेन्ट फैसा खांनाय बायदि दैनि फैसाखौ खांनानै लायनो बे बेथन होगोन। बेफोर एखेबारे नंखाय मिसा मिसि। बेखायनो बिथाङा मा खालामनांगौमोन, आबाद फोथाराव दैनि राहा। दा बेखायनो गर्जना मा सानदों, एबाराव जुदि आं देरहानानै थाङोबा जोंनि आबाद फोथाराव दैनि राहा जागोन। आरो जोङो एबारावहाय जोंनि बे हालामावबो बोसोराव फसल मोननै मावगोन। फसल मोनसेयाव 50 मन आरो नैथि फसलाव 100 मन।
50 मन गासै बोसोराव बिगासे हायाव जों 100 मन माइनि आबाद बरनगोन आरो बिगानै हाबा 200 मन दा जोङो आलासि दुमसि बे 6 जन 7 जन परिबारा जासे जानानै जाब्लाबो 50 मननि बारा जानो हाया 150 मना ओरैनो थाबाय दा बे 150 मन माइखौ जोङो फाननानै फिसाफोरनि स्कुलनि एडमिशन खालामगोन गथ'फोरनि इउनिफर्म बायगोन खाथा कलम बायगोन आरो जोंनि बे साबोन माथि साबोननि फेक्टरि थाबाय नालाय जोंना बे एलेकायाव ममबाथिनि फेक्टरि थाबाय नालाय सेन्देल बानायग्रा फेक्टरि थाबाय नालाय साबोन बानायग्रा फेक्टरि थाबाय नालाय जोंनि बिमा हारिया बिफा हारिया बाहाय खामानि मावनानै बयबो माहाजोन जासिगोन आरो मा 5 बोसोर 10 बोसोरनि गेजेरावनो जोंनि बे 1 नं क'क्राझार लकसभायाव गर्जन मोसाहारिया गरिबखौ गैया खालामगोन गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट शर्ट कुर्ता लं कुर्ता वेस्टकट गामसा स्टल मफलार आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता लेडिस टप लेडिस पेन्ट दखना साद्रि इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों WhatsApp नाम्बार फेसबुक आरो इनस्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन